Some divisive forces are trying to destabilize the unity and peace of the Bodo community. So from all Bodo Students Union, strongly condemn such kind of forces, and they are trying to disturb the very much peace and unity of the Bodo community. This is not a good sign. So I appeal all the Bodo peoples to stand unitedly in this critical juncture, that nobody can divide us, nobody can destroy us. We should remain unitedly and fight for the development and for the betterment of our community, educationally, socially, culturally, from all spheres of life. So I appeal all sections of the community to stand at this moment unitedly, and appeal also that kind of forces that they don't try to disturb and destroy the community, do for the betterment of the community, for the well-being of the community. That is the right time for this moment. बेबायदि बर' माहारियाव आफाद दानाय, जोनोम जानाय आरो आफाद थैनाय गोबां जों नुदों। गोबां माने दैदेनगिरिफ्रा गावखौनो जाहिर खालामनो थाखाय आफाद दादों, किन्तु बेनि जि एम्स आरो अबजेक्टिभ, बेनि जि आइडियोल'जि आरो प्रिन्सिपल, बियो मालाबाबो रोखा नङा। आरो बेबायदि फर्सजों दाजानाय आफादफोरा मालाबाबो माने जों थावरिनायखौ नुवाखै। आरो बे समाव जायफोरा माने बेबायदि थांखिजों आफाद दानो नागिरदों, मोजां उद्देश्यआव जों जेब्लाबो सापर्ट दङ, जों वेलकाम खालामो। किन्तु हारिखौ गावस्रा होनाय, हारिनि खौसेथिखौ सिमफायनाय आरो हारियाव गोजोनखौ माने गैया खालामनाय, हिंसा हिंसि बेयाव जुदि थासारि लाबोनो नागिरदोंब्ला बे जोंनि थाखाय दुखुनांथाव। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि फर्सखौ मालाबाबो गिया, जायफोरा डिस्टार्ब खालामनो नागिरदों, जुदि बेबायदि जामारनो नागिरदोंब्ला। आरो जायफोरा बे हाबाफारिखौ मावनो नागिरदों, बिथांमोना समाजनि सिगाङाव, हारिनि सिगाङाव स्टेटमेन्ट होनानै क्लियार खालामनाया मोजां। सिरि सिरि सिखावै जायखिजाया हाबा मावनाया मोजां नङा। आरो जि खामानि मावा मानो स्पष्टबादि जानांगौ, मा मावनो नागिरदों आरो नोंथांमोननि उद्देश्यआ मा, बेखौ स्पष्ट बुंबानो जाबाय। बर'नि सासे गिनो रोङै राफोद दैदेनगिरि, अन्थाइगोरा बड'सा, बिथाङा 1995 मायथाइयाव मुंख्लं जादोंमोन बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव। आरो बिथांनि मुङावनो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खाग्राबारि स्पर्ट्स एस'सियेसन जथायै 19थि खेब दिनै अन्थाइगोरानि मुङाव भलिबल अल इन्डिया माने बेयाव चेम्पियनशिप खुंनाय जादों। दिनै बिसम्बि बेखेवनाय दंमोन आरो गेम बेखेवनायबो दङमोन। बिथांनि जि हाबा मावलांनाय, बिथांनि आदर्श आरो बिथाङा माहारिनो होलांनाय जिखिनि बिहोमा, बेखौ जुगामि खालामनो थाखाय आरो भारतनि बा बुहुमनि सुबुं माहारिनि मिथिहोनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो स्पर्ट्स एस'सियेसना जि जइन्ट मोनसे इनिसियेटिभ, गोलाव समनिफ्राय नारा नाथा जुजिनानै गोबां बेयाव जेंना जेंसि फैदोंब्लाबो बेखौ बिथांमोना गाबथाबोदों, हमथाबोदों। बे मेगाजिन बेखेवनायनि गेजेरजों मेगाजिनाव बा बे सबिनराव जिखिनि लिरबिदांफोर फैदों, बर' माहारिनि समाज, रांखान्थि, सोलोंथाइ आरो माहारिबादखौ हमथाना लाखिनायनि बिथिङाव गोबां जोंनि लिरगिरिफोरा मोजां मोजां लिरबिदां हरदों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो अन्थाइगोरा बड'सानि जि जिउ आत्मा सोरगोआव आलो गोजोनै जाहाथे जायगा मोनो, जोङो मिजिंथिबाय, आर'ज गाबबाय इसोरनियाव। आरो लोगोसेनो बे जि गेलेनाय भलिबल जि चेम्पियनशिप, बेनि गेजेरजों बे ओनसोलाव मोनसे थासारि, गोजोननि, खौसेथिनि मोनसे थासारि, आरो लोगोसे जोंनि यां जायफोर जेनेरेसन दं, बिथांमोननि गेजेराव मोनसे इन्सपिरेसन, थुलुंगाखांनाय जोङो मोन्दों। गोबां जोंहा लकेलनि भलिबलावनो जा बा आर्सारियावनो जा गोबां बिथिङाव दिनै टेलेन्टेड जोंनि इयुथ्सफोर ओंखारदों। आरो गोदान गोदान जोंनि जायफोर प्लेयारफोर दङ, बिसोरो गावखौनो प्रतिस्ठा खालामनो हादों। मिजिंथियो बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव, आरो जोङो बेखौ जेरैखि जायाबो फोथांना लाखिनांगोन। गोजोन्थों।